गिबियावनो खुलुमबाय दिनै 10 खालार मार्च बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों दि गाबोन 10 मार्च अर्थात समबारनि सानाव जोंनि सा राङापारा हालामनि नैबे खैलाजुलि ओनसोलनि अनसुमै गेजेर आरो गोजौ फरायसालिनि जा गेलेग्रा फोथार दं बे गेलेग्रा फोथाराव जोंनि धेकियाजुलि समस्तिनि मानगोनां एमएलए अशोक सिंघल सार बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन। दा जोबोद गोजोनथाव खौरां बे गिबि खेबनि थाखाय बिथाङा जोंनि हालामाव जिहेतु नुजाथिफैगोन ओंखायनो बिथांखौ बरायनाय हाबाफारि लानानै जों मोनसे मेहेरगोनां मेल नैबे गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। ओंखायनो बे मेलाव बयबो रायजो राजा ओनसोलनि आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो नुजाथिफैनो थाखाय जोङो मण्डल बिजेपि आफादनि जानानै गुरै खावलायहरदों। जाहाथे सारनिसिम जोंनि जा अननाय जोंनि जा मोजां मोननाय बेखौ जों फोरमायनांगौ। मानोना गोबां बोसोर जालांबायमोन जोंनि नैबे हालामा नासयजानानै दं, जेबो मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि जायाखै। हा हुनि जेंनाया एसेबां बोसोर जालांबाय, जोंनि मोनथाय थानायनि उनावबो संबिधाना जोंखौ मोनथाय होनायनि उनावबो जोङो हा हुखौ मोननो हायाखैमोन। नाथाय गोजोनथाव खौरां दिनै 10 अक्ट' घग्राजुलि ओनसोलाव दिनै हा राननाय हाबाफारि मोनसे लादों। अशोक सिंघल सार बिथांनि नाजानाय आरो बिथांनि जा सेस्था बिथांनि दैदेननायावनो दिनै जोंनि बर' सुबुंफ्रा साहा ओनसोलाव रायजो जानाय बर' सुबुंफ्रा दिनै हानि मोनथायखौ मोननो हादों। दिनै नैबे ओनसोलनिफ्रायबो 11टा एफआरसि बिथांमोना दिनै हानि मोनथायखौ मोननो थांगासिनो दङ आरो आद्रा थाबावनाय जि एफआरसिफोर दं अलरेडि जरिब जानानै थांबाय बिथांमोनाबो नैबे फैबाय थानाय जा लकसभा इलेक्सन बेनि उनाव निश्चय बयबो हानि लेखाखौ मोनगोन बेखौ फोथायनाय दङ। ओंखायनो जिहेतु बिथां मन्त्रि अशोक सिंघल सारा बर' रायजो राजाफोरनि थाखाय बा गुबुन गुबुन हारिनि थाखायबो जौगानायनि खामानि आरो जोंनो बिसेसके बर' हारि हिसाबै हानि मोनथायखौ होदों। ओंखायनो जोङो बयबो गोसो खुसियै फैनांगौ, बिथांखौ बरायनांगौ, बिथांखौ जोङो मदद होनांगौ। होमब्लासो फैबाय थानाय समाव रायजो राजानि खामानि मावलांनो आरो रायजो राजानि माखासे जेंना जेंसिखौ बिथाङा मावनानै गालांगोन आरो सुफुंगोन। ओंखायनो जोङो बयबो खौसे जानानै जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय बिथांनो अननाय सिबिनाय बावनो हायो। ओंखायनो रायजो राजाफ्रा गाबोनो 11 मार्च समबार 11 बाजियाव बिथाङा नुजाथिफैगोन। बयखौबो नुजाथिफैनो थाखाय जों मण्डल आफादनि जानानै गुरै खावलायहरबाय। गोजोन्थों।